Adi. Atama bai tikrek zan tabile shanga. Kamani Ayo gistare rega dong lagi nang. Kamani mau nama. Gistare iफोरनि नाम दंबासो माथो. राजा नोंथांमोना मालाबाफोर आसा खालामदोंमोन नामा बेफोरबायदि भिडिअखौ ससियेल मिडियायाव नुगोन ससियेल साइटआव नुगोन फेसबुकआव नुनो मोनगोन बर' आइजोफोरनि फेन्दा नानाय थाफ्लि नानाय हौवाया गावबा गावनि हिन्जावनि थाफ्लि नानानै नानाय मालाबा सानफेरदोंमोन ना बेबायदि नुनो मोनगोन होननानै आंथ' मालाबा सिमावबो नुवाखैमोन बेबायदि माने हौवाया हिन्जावनि थाफ्लि नानानै फेन्दा नानानै ससियेल मिडियायाव जे हगारगोन आरो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन नाथाय दानि टेक्न'लजि ग्लबेलाइजेसननि जि गोदान मुगा बेयाव मानसिफोरा माने गलिजोब्बाय आरोना खर' गाज्रि जाजोब्बाय माने दा बियो मानि थाखाय जादों डलार मोननो थाखाय नङा होमबा मेन गुबै थांखियानो डलार मोननो थाखाय जियानो हक माने फैसा मोनबानो जाबाय ना नङा जानो रायजो राजा नोंथांमोन जि खालामा मानो देहानि गाननाय जोमनायखौ खुवा मानो ना माने जिखुनु जाया माने समाजनि बेरेखा खामानि जि मानसिफोरा बुङा मानो जियानो हक माने जेरैखि जाया माने फैसा मोनबानो जाबाय डलार खामायनो हाबानो जाबाय थांखिया बेल'सै जायखि बेफोर भिडिअनि गेजेरजों सोरबा उन्दै गथ'फोरा लाइमोनफोरा गाज्रि जालाङो ना मालाङो बेजों जेबो सोमोन्दो गैला आरो बिसोरनि थाखाय माने बिसोरनि बादिब्ला माने दा आनखि गावनि गथ'आव माने गाज्रि जालांब्लाबो जेबो माने माबा गैला आरो थिग बेबायदि खौ जोङो नुनो मोनगासिनो आरो दा बर्थमान माने जियानो हक थ' बिनि अनगायैबो आङो आपडेटखौ लाना फैबावदों रायजो राजा नोंथांमोन मानोना नैबे मैदेरा ओरैबायदि माने सासे मानसिखौ बल गारदावनाय बायदि बर गारखोनाय बायदि ओरैबायदि गारखोदों थ' बिथांनि जि खाफाल जाय मानसिया मैदेरजों बिदि गारदाव जाबाय बिनि खाफाला माबायदि खाफाल नङा होमबा दा जोबोद अनखांखां नुदों दा बियो बबे जायगायाव जादोंमोन आरो बोरै जाखो बे जाथाया माने हाग्रानि जुनार होननानै मिथिना मोन्दों हाग्रानि जुनारबाथ' बियो मानसिनि बेरेखा नङा होमबा मानसिनि बेरेखा जाखायो आरो गोबां दानि मुगायाव माने हाग्रा बंग्राफ्रा जोबस्रांलांनो हमदोंसै माने जुनाराबो माने मानसिफोरखौ खहा खालामनो हमदोंसै आरो रायजो राजा नोंथांमोन दा लोगोसे आरो बिनि अनगायैबो मोनसे बेयाव आपडेट आङो नोंथांमोननो होनो सानबावदोंमोन नैबे आपडेटआनो जादों Yo माने ल' लाग्रायानो 20 दं 20 जोंनि बर' आइजोफोराबो गोबां रां खामायसै गोबां थाखो एकदम जाबखो रां खामायसै माने दा जोङो नै बेफोरबायदि माने लांदाङाव एकदम अपेनलि माने थाखा फैसा साननायखौ जों नुनानैनिफ्राय हमनो हायो आइजोफोराबो आथिखालाव रां खामायनायाव जोबोद गोरोंसै रोंखा राखासै आरो सरकाराबो आइजोफोरखौ बांसिन सुबिदा होनायखौ जोङो नुनो मोनदों नङा होमबा जेरै अरुनदयनिफ्राय लानानै जेरै PM किसान आइजोफोराबो मोननो हादों नङा होमबा थिग बेबायदिनो दा नैबेफोरखौ नुयोब्ला आइजोफोराबो गोबां दावगाबाय आरो रांखान्थि बेलायाव नैबेबायदि एकदम गुरलाब गुरथाब गांलाब गांथाब साननायखौ जोङो नैबेनिफ्राय हमनो हायो आरोना थ' मोनसे खोथा आङो माखासे हिन्जावफोरखौ नुनो मोनगासिनो दं खालि हौवाफोरखौ माबा गरला बुजाब बेबायदि बुंबाय थायो माने थ' बेयो सोदोबा थ' मोजां नंखाया आंनि बायदिब्ला दा गोबां मानसिफोरा मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिर आरो गोबां माखासे हिन्जावफ्रानो माने बेबायदि हौवाफोरखौ खालि गरला बुजाब होनना बुङो आरोना थ' बियो सोदोबा गाज्रि बिनि ओंथिया गाज्रि आरो आंनि बादिब्ला आरो गुबुन नोंथांमोननिब्ला बियो मा जाथावना थ' जाहाथे
गाज्रिब्ला बै माखासे आइजोफ्रा जाहाथे दा बुंथों आरो बेबायदि गावबा गावनि हौवाफोरखौ बुंना लानाय बायदि जायो आरोना। थेंक इउ स' माच नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथाङा नायनानै चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै गालाङो। थेंक इउ लाभ इउ अल गोजोन्थों।